खुलुमबाय। दारेन्द्र बसुमतारीनि दोंसे खन्थाइ जोंनि उजिनाय हा बिमा। आय' जोंनि उजिनाय हा बिमा, समायना रमायना आसामफुरि, जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय, आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय, बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि, आंखाल गैया ओंखाम दै ना बेदरनि, जोबनो गैया जेब्लाबो फिथाइ सामथाइनि, न' न' माइ बाख्रि गय खान्थाल थाइजौ बारि, हिन्दु मुसलमान ख्रिस्टान खौसे बयबो, एना एनि गैथारा रावबो रावजोंबो, रंजा गोजोन दं बयबो हायेनारि हाजोआरि, थैलाय उजिलाय बेयावनो जाबाय थाथों, जुगे जुगे फुजिबाय थानो मोनथों, गले गले खुलुमनो मोनथों नोंखौ बिमा जोनोमपुरि।